न'नि दाउ जानोसै दिनैहाय सबायजों दाउजों नै दैसाया दाउ बुथारनायनि गाबदों ओमफ्राय नै दाउ हाथारग्राया फाब लाबाय नों खिन्थु खय बोसोर दाउ मासेनि फा लाबाय हास'ग्रानिफ्राय जाग्राफोरनावसो बांसिन थायोनो फाबा फाब न'नि दाउखौ मासे हाथारबाय आरोना गोरलै दंमोन बिदिनो 9थायावहाय मासे बुथारबाय ओमफ्राय बेखौ सबायजों संनोसै आरोना ओमफ्राय नै जोंना महाराजाया दाबो सिखारा महाराजाया नै दाबो सिखारा जनाब ओ जनाब दाबो सिखारा ओमफ्राय टाइमा नायदो नै 9था जानोसै 8:40 जाबाय आरोना नै अरखौनो सुदा सावथुम खानांगौ ना गेसाव सावजायाना व्हाइट कालारनि दाउखौ